खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नगावआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा। बिजिरगिरि सूर्यकान्तआ भारतनि 53थि गाहाय बिजिरगिरि महरै समायखिरा लाबाय। सोरखारि गावबुरानि आखायाव 10 थाखोनि फरायसानि जिउ खहा। हायुङारि मानास हाग्रामायाव मैदेर साफारि खालामनानै गोजोनदों दावबायारिया। लामा जाब्रथायाव आसाम पुलिसनि सासे जवान जिउ खहा। बिगियान दिन्थिफुंनाय समाव फरायसाया बानायनाय रकेटआ बेफ्रुदों, 2 फोरोंगिरि जोखोम। गुवाहाटीआव सासे नंखाय रैखाथि मावख'गिरिखौ थगायनाय आरो सिगिनायनि दायाव खादों। दिसेम्बरनिफ्राय गुवाहाटीनि गासैबो पार्कफोराव बेसेन नाङालासे हाबहोगोन, बुंदों जयन्त मल्ल बरुवा। 10 दिसेम्बरनि उनाव जुबिन खेत्रआव सांग्रां जायाब्ला पुलिसजों हमजागोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। नगावआव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दाङाबाजि जानाय खौराङा सोराङाव फैदों। हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव जानाय बे दाङाबाजियाव सासे आइजोआ जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे आइजोआ गोब्राब जखम जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला नगावनि नय पामाव दिनै फुङाव जादों हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय जाथाया। दिनै फुङाव मर्निं वाक खालामनो थांनाय समावनो हाग्रानि मैदेरा आइजोफोरखौ गाग्लोबो। बे जाथायाव सानैबो आइजोआ गोब्राब जोखोम जादोंमोन आरो बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा सानैबो आइजोखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय सासे आइजोखौ रुंसारि जाबाय होननानै डक्टरा फोसावो आरो गुबुन सासे आइजोआ देहा फाहामसालियाव थैनाय थांनायजों जुजिगासिनो दं। बबेखानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ रिपुमनि दास आरो गोब्राब जखम जानाय आइजोखौ माधबी दास होननानै सिनायथिनो हानाय जादों। रिपुमनि दास आरो माधबी दास मोना दिनै फुंबिलियाव मर्निं वाक खालामनो ओंखारलांनाय समावनो लामा ससेयाव हाग्रानि मैदेरखौ लोगो मोनहैदोंमोन। बे समावनो हाग्रानि मैदेरा सानैबो आइजोखौ हरखाब गाग्लोबो। भारतआ गोदान गाहाय बिजिरगिरि मोननो हाबाय। बिजिरगिरि सूर्यकान्तआ दिनै भारतनि 53थि गाहाय बिजिरगिरि एबा CJI महरै समायखिरा लादों। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै बिजिरगिरि सूर्यकान्तखौ जौसिन बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि महरै समायखिरा लाहोयो। गाहाय बिजिरगिरि सूर्यकान्तनि समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे गोबांसा मन्त्रि आरो बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। रिपर्ट बादिब्ला बिजिरगिरि सूर्यकान्तआ बोसोरसेनि थाखायल' न्यायपालिकानि गाहाय महरै खामानि मावगोन। मानोना बियो 2027 मायथाइनि 9 फेब्रुआरियाव आजिरा लानो थांगासिनो दं। आयेनारि खान्थियाव गोबां बोसोर सिबिथाय आरो मख'जाथाव बिहोमा होनायनि उनाव सूर्यकान्तखौ गाहाय बिजिरगिरि महरै जौगाहोनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि 2019 मायथाइनि 24 मेआव सूर्यकान्तआ जौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरि महरै थिसनजादोंमोन। गावनि सिबिथायनि समाव बिजिरगिरि सूर्यकान्तआ गोबां जारिमिनारि थिरांथाफोर आरो संबिजिरारि आयदाफोराव मैखोम बिफाव लादोंमोन। बिनि रोंमोन्दांथि, आयेनारि गियान आरो खुंथायारि रोंग'थिफोरखौ बिनि लोगो बिजिरगिरिफोर आरो बार एस'सिएशनआ गुवारै सिनायो आरो मान होयो। क'क्राझार जिल्लानि तामारहाटआव सोमोनांथाव बुथारनाय जाथाय, बिबथैनि आखायाव बियादैनि जिउ खहा। गसाइगावनि ग्राहामपुर पुलिस आउटप'स्टनि बेन्दोंआव थानाय मान्दारकुटी उराव बस्तियाव सोरखारि गावबुरानि आखायाव सासे उन्दै बैसोनि फरायसाया जिउ गोमादों। सोरखारि गावबुराया 10 थाखोनि सासे फरायसाखौ जिउ फोजोबदों। नखरारि दाङाबाजिनि थाखायनो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों होनना सन्देह खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला उराव बस्तिनि रातिया उराव मुंनि सोरखारि गावबुराया फरायसाखौ गोदोनायाव सिखाजों दाननानै जिउ फोजोबदों। बबेखानि गावबुराया जिउ गोमानाय फरायसानि बिबथै होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला रबिबारखालि हराव बिबथै बियादैनि गेजेराव एना-एनि आरो नांज्लायनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो बिबथैया बियादैखौ सिखाजों गोदोनायाव दाननानै होयो। बे जाथायाव फरायसाया गोब्राब जखम जादोंमोन। नखरनि सुबुंफोरा लोगो लोगो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा फरायसाखौ थैबाय होननानै फोसावो। बेनि उनाव ग्राहामपुर पुलिसआ फरायसानि गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। लोगोसे बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। ओरैहाय बे जाथायनि उनाव दुथां गावबुराया खारखुमानानै दं। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायनो थाखाय होंगो दोंगो जादों हादरारि गुबुन हादरारि दावबायारिफोरा। दावबायारिफोरा जिब साफारिनिजों समान समान मैदेर साफारि खालामनानैबो गोजोननायखौ नुनो मोननाय जादों। दिनै फुंबिलियावनो माखासे दावबायारि हान्जाया हायुङारि मानास हाग्रामायाव मैदेर साफारि खालामनानैबो गोजोनदों। दावबायारिफोरा मैदेर साफारिनि गेजेरजों हायुङारि मानास हाग्रामा दावबायनानै
गुबुन गुबुन जिब जुनारनि गिदिंथिंनाय नुनानै गोजोननाय मोन्दों। मख'नो गोनांदि मानासनि दैमालु मुंनि मासे मैदेरजों फुंबिलियावनो मानासाव मैदेर साफारि खालामनानै गान्दा, मैसो बायदि गुबुन गुबुन जिब जुनारनि गिदिंथिंनाय नुनानै गोजोनदों। गिबि खेबनि थाखाय हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायनो फैनाय नखरनि दावबायारिया गासैखौबो हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायफैनानै गोजोननाय लाफैनो खावलायहरदों। लासै लासै हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायारिफोरनि अनजिमाया बारायदों। हायुङारि मानास हाग्रामा दावबायनानै गोजोनदों दावबायारिफोरा। हार्टथ्रब जुबिन गार्गनि हरखाब थैनायाव गोहोम गोग्लैदोंमोन रायजोनि दावबायथाय ओनसोलाव। काजिरङा, पबितरा आरो हायुङारि मानास हाग्रामायाव खमायदोंमोन जायगायारि दावबायारिफोरनि अनजिमाया। जिब साफारिजों लोगोसे मैदेर साफारिबो खालामदों। गुवाहाटीनिफ्राय फैनाय नखरसेनि सोद्रोमाया दिनै फुङाव मैदेर साफारि खालामनानै रंजादों। मानासनि समायना नुथायाव मैदेर गान्दा नायनानै गोजोनदों बै नखरा। रहानि जङाल बल्हुगड़आव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। AS026827 नम्बरनि गंसे बोलेर' गारि आरो AS0215H1296 नम्बरनि बाइकनि गेजेराव जादों गिख्रंथाव जाब्रबथाया। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव आसाम पुलिसनि सासे जवाना जिउ गोमायो। जिउ गोमानाय पुलिस जवानखौ गहपुरनि आलमानजित बरठाकुर होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बादिब्ला जाब्रबथायाव मोगा-मोगि जानाय गंनैबो गारिया नगाव फारसेनिफ्राय गुवाहाटी फारसे फैगासिनो दंमोन। नाथाय रहानि जङाल बल्हुगड़आव जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। बे जाब्रबथायाव आमलानजित बरठाकुरा गोब्राब जखम जादोंमोन आरो बिखौ गोख्रैनो नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जादोंमोन। नाथाय आमलानजित बरठाकुरा देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो रुंसारि जायो। मख'नो गोनांदि जाब्रबथायाव जिउ गोमानाय पुलिस जवाना सासे गोख्रों गेलेगिरिमोन आरो नेशनेल लेभेलाव गल्ड मेडेल देरहानो हादोंमोन। बार्मिंहामाव खुंजानाय वर्ल्ड पुलिस एन्ड फायार गेम्स 2025 आव सनानि मेडेल मोनदोंमोन आमलानजित बरठाकुरा। हाइलाकान्दि जिल्लानि गंसे फरायसालियाव समबार फुंनि समाव बिगियान दिन्थिफुंनायनि समाव फरायसाफोरजों बानायजानाय रकेटआ हरखाबै बेफ्रुखांनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायाव सानै फोरोंगिरिफोरा जोखोम जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बेफ्रुनाय जाथाया बलिपार बाजारनि एक्सटेनसन ट्रेनिं सेन्टाराव जादों आरो बै दिन्थिफुंनायखौ आर्यभट्ट बिगियान मिरुनि दैदेननायाव खुंनाय जादोंमोन। जोखोम जानाय सानैखौबो स्प्रिं भेलि स्कुलनि फोरोंगिरिमोन होननानै मिथिनो मोन्दों। बे समाव सानैबो फोरोंगिरिखौ फाहामथाय होनो थाखाय गोख्रैनो एसके रय सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। फरायसाफोरनि गेजेराव गोनोखोआरि सोलोंथाइखौ बांहोनायनि थांखिजों खुंफुंजानाय बे दिन्थिफुंनायाव जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिफोरनि बाहागो लागिरिफोरखौ गोसो बोनो हादोंमोन। खाफाल मोजांदि बे बेफ्रुनाय जाथायाव सासेबो फरायसाया जोखोम जायाखै। मिरु रैखाथि बिफान आरो डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसननि सासे गोजौ थाखोनि मावख'गिरि होननानै सिनायथि होनायनि दायाव नोगोर पुलिसआ रबिबारनि हर गेजेराव पलासबारिनि सरपरा गामिनि थागिरि दिपज्योति दासखौ खायो। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 2-3 बोसोरनिफ्रायनो दिपज्योतिया गावखौ रैखाथि बिफाननि मावफुं सोद्रोमा होननानै दाबि खालामनानै सुबुंफोरखौ सिगि सग' आरो हुमखि होबोगासिनो दंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दासआ गोबां समावनो नंखाय डिजाइनेशन प्लेट आरो साइरेनजों फज'जानाय गुफुर गाबनि फर्चुनार एसइउभि AS01BS9533 आव बेरायबाय थायोमोन। हरनि समाव LGBI बिरखं गाथोननि साखाथियाव थानाय VIP पइन्टआव पेट्रलिं खालामोमोन आरो गावखौनो सासे गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरि महरै दिन्थियोमोन। बियो पिस्तलजों सुबुंफोरखौ हुमखि होनायबो अजद होदों। नाथाय दासिमाव बिनि हाथियारखौ बोखांनो हानाय जायाखै। संदाननायनि गेजेरजों खौरां मोननायनि उनावनो पुलिसआ बिनि गारिखौ होबथाना लाखिनायाव दासआ खारखोमानो नाजादोंमोनब्लाबो थाबैनो हमनो हायो। बेनि अनगायैबो एसइउभिखौ नागिरनायनि उनाव पुलिसआ बिनि नंखाय फोरमान बिलाइ आरो गंसे पिस्तलनि कभार जब्द खालामदों। नायबिजिरनायाव खाथि सोमोन्दो थानाय सुलुंनिफ्राय मिथिनो मोनोदि दासआ 2010 मायथाइयाव नंखाय फोरमान बिलाइ बाहायनानै जर'खा आलासि महरै बैसागु फोरबोआव बाहागो लादोंमोन। 2022 मायथाइनि जानुवारि दानाव दासआ साउथ बेंक इउनिभार्सिटि लण्डन मुंनि नंखाय डक्टरेट डिग्रीबो मोननो हादोंमोन। नायबिजिरगिरिफोरा रोखा खालामदों दि दिपज्योतिया थगायग्राफोरनि मोनसे गिदिर नेटवर्कनि बाहागोमोन। लोगोसे बिनि लोगोफोर आरो खामानि मावनायफोरखौ मिथिनो थाखाय पुलिसआ गोथौवै नायबिजिरनायखौ जागायबाय। आसामनि हाउसिं आरो आरबान एयारफोर्स मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया सनिबारखालि फोसावना होदों दि गुवाहाटीआव थानाय गासैबो पार्कफोरखौ 1 दिसेम्बरनिफ्राय सुबुंफोरनो बेसेन लायालासेनो बेखेवनानै होनाय जासिगोन। मिथिनो हानाय बादिब्ला उजान बाजाराव बावैसो बेखेवजानाय गुवाहाटी रिभारफ्रन्ट सती राधिका सान्ति उद्यानाव गोबां सुबुं थुबुरमानि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों। मन्थ्रिया बुंबावदों दि दावबायारिफोरा एन्ट्रि पास लानांगोन नाथाय जेबो रां लानाय जानाय नङा। बिसोरो खालि गावनि मुं आरो फन नाम्बारखौल' होनो नांगोन। गुवाहाटी नोगोर निगम आरो गुवाहाटी मेट्र'पलिटान डेभेलपमेन्ट अथ'रिटिनि बिबानगिरिफोरा पार्कफोराव मैला गारनाय आरो गुबुन समाज बेरेखा आखु दिन्थिनाय बायदि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गाइडलाइनबो बानायना होनाय जागोन।
फारसेथिं 24 नबेम्बरनिफ्राय जिउरिपा ड्रेनेज सिस्टेमखौ फोसाबनायनि खामानिया जागायगोन, जायखौ ओनसोलनि थागिबिफोरा DTR पलिसिनि सिङाव हा दान होनानै सेन्सिटिभ ओनसोलफोराव आर्टिफिशियेल दैबानाखौ फोजोबनो थाखाय गोख्रों खामानि मावनायाव हेफाजाब होगोन। सनापुरनि जुबिन खेत्रखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रोंसिन जादों। फैगौ 10 डिसेम्बरनि उनाव जुबिन खेत्रआव दावबायोब्ला सांग्रां जानांगोन, मानोना 10 डिसेम्बरनि उनाव जुबिन खेत्र दावबायारिफोरा माखासे नेमखान्थिखौ मानिथारनांगोन। फोसावनाय नेमखान्थिनि माबेबा मोनसेखौ नेवसियोब्लानो पुलिसजों खाजागोन। दानिफ्राय जुबिन खेत्रआव मोनसे गोरोन्थि हाबा मावब्लानो हमजागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बादिब्ला 10 डिसेम्बरनि उनाव जुबिन खेत्रआव जौ लोंनानै थासारिखौ गाज्रि आरो दुंहाव खालामोब्ला लोगो लोगो ग्रेप्तार खालामजागोन। 10 अक्ट'खालि जुबिन गार्गनि जिउ गोमानायनि सोमोन्दै बिजिरसालियाव चार्जशीट गथायगोन। बेनि उनावनो जुबिन खेत्रआव सोरखारनि एक्सनआ जागायगोन। मख'नो गोनांदि जुबिन खेत्रआव जुबिन गार्गनि अनसायगिरिफोर आरो दावबायारिफोरा उदखार खालामनायखौ होबथानो थाखाय गिबि मन्थ्रिया रोखा रावजों बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों। बबेखानि SITआ चार्जशीट गथायनायनि उनावनो सोरखारा जुबिन खेत्रनि सायाव गोख्रोङै नोजोर लाखिगोन आरो नेमखान्थि सिफायग्राफोरनि सायाव गोख्रों एक्सन लागोन। जौ लोंनायफोरनि थाखाय आबुङै बन्द जागोन जुबिन खेत्रनि हाबग्रा गेटआ। हाबलांग्रा गेट मोखाङावनो सोरखारनिफ्राय गोख्रों सिग्रोमनायनि राहाखौ खालामगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।